बेफोरखौ दिनै बेदर संसै बेदर आंना फिसालाया मस्ला देना होग्रा दे बाबु मस्ला देदो दे देना होदो फिसालाया मस्ला देग्रा आंना मस्लाया माबे देदों आयौ हानिखौनो खनबायसो नै बेबायदि बोरमा गिदिरखौ आङो बिदि कुकारावसो सङो लोगोफोर बोरमा गिदिर लान्जाय गिदिर आं मस्ला मस्लिखौ बेदरावनो लगायखायो नालाय बेहाय जेबो होआसै आरो माबा तेजपात आरो गोथावबा मा होनोथाय ओमफ्राय इलाइसि ओमफ्राय मा दंफां बिगुर ना मा होनो बिदि होबाय आरो बोरमा गिदिर लोगोफोर बोरमा गिदिरखौबाथाय कुकारावसो सङो गाबोन मोजां एसे समायना नुनायनि आलु होगोन लोगोफोर आलु नै लोगोफोर सामब्राम गुफुरबो होनोसै बोरमा गिदिरजों देन्जार जाखागोन आङो जि अखासो हाबाय आलु होनोसै लोगोफोर देन्जार जाखागोन आङो लोगोफोर दिनै बोरमा गिदिरजों लान्जाय गोलावजों वाव